स' नोंथांमोनखौ आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनावहाय मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों बा बानायदों। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनो अब्ला नायलांबाय थादो आरो आंजों लोगोसे नोंथांमोना जायगाखौ जुदि नायनो गोसोब्ला आरो जायगाखौ जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय। स' दायो नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दंमारथारोब्ला नायबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर। दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गासिबो नोंथांमोना आंनि भिउवार्सफोरानो नायलांबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलावहाय गोदान अब्ला लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय ना मा होनो। स' दायो लेट्स गो स्टार्ट। ये गाड़ी से आ रहा है। गाड़ी लाखिनायाव पुलिस डिउटि खालामबाय थादोंमोन नेदोंमोन। ओमफ्राय आन्टि बुरियाबो जोंजों फैफाबाय आरोना। ओमफ्राय एसे आगोलाव ঘুমাই উঠিছো গা ধুম বুলি ছাৰে মাতিলে আহিলো। বল ओमफ्राय मा होनो हाजोनि अनगायै जेबो माने नायथावना बेफोरबायदि गैया आरो खालि हाजोल' दङ बेयावहाय। हाजोखौ नायोब्लानो माने गोसोआव ओरैबायदि फ्रेश नाङो माने गोसोखौ खुसि नाङो आरोना। स' नोंथांमोनाबो जिखि खामानि मावा मानो देहाखौ हेल्प खालामनो थाखाय बा माइन्डखौ फ्रेश खालामनो थाखाय जायगाबो नायनांगौ गोनां जायो मानसिनि थाखाय। आरो लोगोफोरजों थानानै माखासे रंजानायफोरखौबो लानांगौ। स' आं सानो आरो बेखौहाय नोंथांमोनाबा मा सानो आं बेखौ मिन्थिया। ओमफ्राय आं बांसिन माने जायगाफोर नायनानै बहुत मोजां नाङो आरोना गोसोखौहाय। कल्पना